पश्चिम जारगाव सुपा हिसाबै बलखुसि सुपा गामि बे गामिनिनो जन्म मोननाय पबित्र ब्रह्म बे पबित्र ब्रह्मआ दिनै 16 तारिख फेब्रुवारि बे सानाव जुलाइनि 16 तारिखआव 10:05 ना बे समाव बिनि जिउ एबा हां गोमोरलाङो। दा बेखौनो लानानै जोङो दिनै पबित्र ब्रह्मआ सानसे समाव एबसुनिबो खामानि मावदोंमोन आरो गोबां अनुष्ठानाव लोब्बा दंमोन, जेरै मोनसे गौरेश्वर सकआव बारदै सिख्ला गार्ल्स बर' मिडियाम स्कुल बेखौ गायसनदोंमोन सेक्रेटारि हिसाबै बे बाबाया। लोगोसे गान्धीबारि हाई स्कुल बे हाई स्कुलाव बिथाङा खामानि मावो फोरोंगिरि हिसाबै। उनावहाय बिथाङा गाहाय फोरोंगिरिखौ मोनदों। बे गाहाय फोरोंगिरि हिसाबै थानायावनो असुखा जानानै बेनि असुखा प्रथमाव जोङो सुगार होननानै हमनानै मोनदोंमोन। सुगारजों लोगोसे मेगननि प्रब्लेम फैबाय। मेगननि प्रब्लेमा जानानै बेबादिनो बाहेराव नेपालाव माबानानै सिकित्सा लादोंमोन। बे नेपालाव सिकित्सा लाना फैनायाव हयथ' एसे सिकित्सानि मोनसे भुल जानायाव बेनि मेगननि माबाया मोजाङै जानानै फैयाखिसै आरो बेनिफ्राय बे सुगार आरो माबाजों मेगननि प्रब्लेमजों बे मोननैजोंनो बिनि बिसेस माने उसुबिदा जानानै दिनै माने थांनाय 10 तारिखआव न'खरावनो मोनसे उथिनायाव ना मा होनखो बिसनानिफ्राय बे समावनो थारमाने माबानानै बे मोनसे प्रेसार स्ट्रक होननानै जों दा मिथिना मोनदों। दा बे समावनो दिनै माने 16 जुलाइ बे सानाव बिथांनि हांआ गोमोरलाङो।